आइजो माहारिनि सायाव जे देहायारि जोथोन बे देहायारि जोथोनखौ बोरैहाय लानांगौ आइजो माहारिया लोगोसे जुलि जागोदान जाय बिथांमोना देहायारि माखासे सोमोन्दो खालामनायनि उनावहाय जिफोर बिथांमोननि गेजेराव हालोद बा समस्या फैयो बे समस्यानि सायाव बोरैहाय जोथोन लाखिनांगौ देहानि सायाव बे सोमोन्दै जों रोखायै मिथिनो थाखाय जों सासे देहा बिफाननि डक्टर देबकान्त रामसियारि सार जों दङ जों बिथांखौ गिबियावनो बाथौ बिबुंथि बानायबाय बरायबाय सार नोंथांखौ साबायखर सार जिहेतुके नोंथाङा सावस्रि एबा देहानि सायावहाय गोबां खामानि मावबोबाय थादों जे सासे डक्टर हिसाबै देहा सावस्रिनि सायाव नायगिरि हिसाबै बाथ्रा बेनो देहानि जोथोननि सायाव बिखेखके डेलिभारि जेब्ला माइनावफोर थायो बिथांमोना देहानि जोथोनखौ मा रोखोमनि लाखिब्ला साबसिन जायो होनना नोंथाङा फोरमायनो नागिरदों जोंनि बर'फोरनि गेजेराव देहायारि जोथोन लानाय जेनेबा जिफोर जोंहा सिस्टेम दं बेखौ जों फल' खालामनायखौ बारा नुनो मोना आसलते जोङो बे समाव गोबां जोंहा सावस्रि थिलिनिफ्राय राहा होनो गोनां जोंहा गोबां बेबस्था दं सिस्टेम दं बेखौ लानांगौ दा जोङो माइनावफोरखौल' नङा जोंनि गासै सुबुंफोरखौ नुनो मोनो देहानि बागै जोंहा जोथोन लानाया खम दा जोंहा जुलि जागोदान जायफोर माइनाव दं बिथांमोनाथ' सांग्रां जानांगोन मानो होनब्ला बिथांमोना इयुन जोलै सोरजिनो थांदों इयुन जोलैया जोंहा मोजां जानांगोन इयुन जोलैखौ जोङो मोजाङै जों जुदि गुदिनिफ्रायनो जों जुदि दालांनो हायाबा मोजां सिस्टेमजों लांनो हायाबा उनाव बे सासे मोजां नोगोरारि मोजां सुबुं जाहैनोबो जाया जानो हागौ दा खोथाया जाबाय जोंहा बेनि थाखाय सरकाराबो गोबां राहा लादों दा बिथांमोनखौ जायफोर माइनाव हाबा जागोदान माइनाव बिथांमोननि बायदिसिना देहा फाहामथाय जुदि उसुख थायोब्ला आरो जुदि उसुख बिसुख थाखायाबा गथ' आजायनि थाखाय माखासे जोंहा बिथोन होनाय जायो जाय बिथोनफोराव गोबां जोंहा परिखा खालामनो गोनां आनजाद खालामनो गोनां जोंहा माबा थायो साबजेक्ट थायो जेनेबा हमना थैनि परिखा मेनलि थैनि परिखायानो जोंहा गिबियाव जाग्रोयो दा एन्टिनेल चेकआप होनना बुङो बेखौ एन्टिनेल चेकआप बे एन्टिनेल चेकआपखौ जोङो खालामना लानांगौ जोंनिया मा जायो गोबाव जायो गथ'आ थाबाय गोरबोआव थाबाय मास मोनथाम जालांबाय मास मोनब्रै जालांबाय बेनि उनाव थाङो आसलते बिदि जायोब्ला उसुबिदा माबाफोर उसुख बिसुख थायोब्ला बिमानि मोदोमाव बेखौ सिकित्सानो सम लायो ओरैनो जागायजेननो मोनोब्ला जोंहा सिकित्सा होनो सुबिदा जायो जिहेतुके जोंनि गोबां माइनाव बिथांमोना गोरबोआव गथ' थायोब्ला गावसोरनि गोरबो गथ' थानायखौ बिथांमोना हमदां हायो बा मोनदां हायो अब्लाबो नाथाय बिथांमोना देहायारि जोथोननि सायाव सांग्रांथि नङा बेनि माबाफोर जाहोन दं नामा जाहोनाथ' बिदि एख' जाहोन गैया गावबा गावनिसो खोथा सोरबा गावनि माबाखौनो नेग्लेक्ट खालामनाय बायदि नुनो मोनो आरो दा जोंहा एसे इयाव बे लाइनाव बे बिफानाव बे बिथिङाव जेनेबा माखासे नोजोर होनायखौ जों नुनो मोना नोजोर होनांगोन सांग्रां जानांगोन दानि गासैबो जोंना फरायनाय बे फरायनाय बेलायावथ' जों नुनो मोनो गोबां खोथाखौ मिथिबोयो फरायसालिनिफ्राय दा मिथिनानै जुदि बिथांमोना गोसो होआब्ला एसे उसुबिदा दा बेनिखायनो जोंहा मा जादों जोंहा सरकारा मोनसे माबा होदो जे आसा कर्मि होननानै आसा कर्मिफोरखौ फिल्डआव हगारनो होदो हाबा जागोदाननि न' थांनानै बिथांमोना नायगिदिंहैयो बिथांमोननो फोरोंना हरनाय जायो बिथांमोननो ट्रेनिं होनाय जायो जे मा खोथा बुंनांगोन माबोरैहाय मटिभेट खालामनांगोन बोरैहाय देहा फाहामसालियाव लांनो हायो बेनि ट्रेनिंखौ बिथांमोन होनाय जायो दा बे सुबिदा मोनसे दं दं जिहेतुके बिसेसके डिलिभारि जेब्ला पेसेन्टसफोर थायो माइनावफोर थायो बिथांमोननियाव थाइरड आरो हिमग्ल'बिन जुदि खम जायोब्ला बिनि खुदिया हयथ' माखासे जेंना गोग्लैनो हागौ हयथ' बिमायाव जेंना गोग्लैनो हागौ दा बे हिमग्ल'बिन आरो थाइरडखौ बार्न खालामनो थाखायबा मा राहा लानाया साबसिन दा हिमग्ल'बिननि बेलायावथ' बेखौ बांहोनांगोन हिमग्ल'बिन खम थाबोला नंगौ नोरजिया गथ' सासे जोनोम जागोन बिमायाबो नोरजिया फिसायाबो नोरजिया जागोन हिमग्ल'बिन लेभेलखौ थिगाव लाखिनांगोन आरो बेनि थाखाय मुलि होनाय जायो देहा फाहामसालियाव मुलि मोनो
बेखौ सानफ्रोमबो जाबाय थानांगोन होमबानो बे हिमग्ल'बिन लेभेलखौ बारायनो हायो आरो जुदि खमथार दङब्ला थैबो होनो गोनां जानो हागौ ब्लाड ट्रेन्सफिउसन खालामनो गोनां जायो आरो मोनसे राहा दंबावो मा इनजेक्टेबोल जोंहा किसुमान आयरन प्रिपारेसन दं बेखौबो सेलाइनजों होनाय जायो गतिके राहाया दं बिथांमोना खालि हस्पिटालाव सहैनांगौ आरो मोननांगोन जे बिथांनि हिमग्ल'बिन खम दं थाइरयडनि बेलायाव ओरैबायदि थाइरयड ग्लेन्डनि फांसना जुदि खम थायोब्ला हाइप'थाइरयडिजम होनना बुङोथ' दा बिमानि देहायाव हाइप'थाइरयडिजम दङ होमबानिया बिथाङा सिकित्साखौ लोगो लोगो लानांगौ मानो होनब्ला बे हाइप'थाइरयडिजमा बै गथ'खौ बेंगुरा हिसाबै जोनोमबो होनो हानाय बे मुलिखौथ' जानांगोन बेलेन्सआव माबा हरमनखौ लाबोनांगोन होमबानिया बे गथ'नि जि डेभेलपमेन्ट बे थिग जागोन आरो जुदिहे बेखौ बिथांमोना मुलिखौ जायोबा गथ'आ बेंगुरा हिसाबै जोनोम जानायानो एकदम माबा खाथांखा गोजोननाय थाबाय मोनसेबाव सोंनो लुबैदों जिहेतुके गोबां माइन'फ्रानो बा गोबां न'खरनि बे माइन'र गथ' खांनायावहाय सिजारिं आरो नर्मेल बिनि डिफारेन्स माबाफोर दं नामा सार? औ डिफारेन्स दङ नर्मेलाथ' जेब्ला बिमानिया गासैबो नर्मेल थागोन जेनेबा गथ' फैनाय जि लामा दं पेसेज बेबो नर्मेल थागोन आरो बिथांनि हमना ला ब्लाड प्रेसार नर्मेल थागोन हिमग्ल'बिना थिगानो थागोन लेभेलाव थागोन आरो गासै जेनेबा बिथांनि जाय लामाजों गथ'आ फैगोन बे जुदि थेक नङाब्ला गुसेब नङाब्ला स्पेसखौ होनो हायाब्ला होमबानिया बे बेलेग जुदि स्पेसखौ होनो हायोब्ला बेयो समाव बे नर्मेल डेलिभारि जानायनि आसा आरो जेब्ला जों नुगोन बिमाया हयथ' प्रेसारा बारा आथिं बुदो थै खम हिमग्ल'बिन खम होमबानिया सानायसिम थांबोला जेथा जों माबा लेबार पेन फैगोन होमबानिया बिथाङा मा जानो हागौ एक्लेमसिया जानो हागौ फिट जानो हागौ गतिके बेनि सिगांनो बेखौ सिजारिन खालामनायनि बेबस्था लायो आरो लोगोसे जुदिहाय पेसेजआ जायाबा जे गथ'आ फैनाय लामाया जुदि नेर'ब्ला बेखौ जोङो मा खालायो एडभाइस होयो बेखौ सिजारिन खालामनांगोन सिजारिन सारा बेहा बेलेग लामा गैया केफाल'पेल्भिक डिसप्रपरसन नांगौ CPD केफाल'पेल्भिक डिसप्रपरसन थाबोला समनि सिगां सप्तासे सिगाङावनो बेखौ सिजारिन सेक्सन खालामनानै डेलिभारि खालामनांगोन आरो बेयो फैनायनि नर्मेल जानायनि आसा गैखाया बेयाव CPD थाबोला आरो आं दहाय बुंबाय मोनसे कन्डिसनाव जे प्रेसारा बहुद बारा मानसिनि आथिङा बुदो हिमग्ल'बिन खम दं बिदियाव बेखौ रिपेयार खालामनो हास्लाबा गतिके बेखौ मा खालायो एसे सिगांनो लेबार पेन फैनाय सिगांनो बेखौ इलेक्टिभ सिजारिन सेक्सन खालायो आरो बेखौनो होनो जे जों प्लेन खालामनानै दा सिजारिन खालामगोन इलेक्टिभ सिजारिन सेक्सन आरो जुदि इमारजेन्सि खालामनो जायो जे जाथारला उपाय गैला होमबाना इमारजेन्सि सिजारिन सेक्सन जायो आरो बेनो आरो CPDब्ला एकदम इलेक्टिभ सिजारिन सेक्सन आरो जुदि जों मिथिबोयोबा जे 15 दिन सिगाङाव जेनेबा जों मिथिबाय बेहा एक्लेमसिया जानाय चान्स दं दानिया फिट जानाय चान्स दं होनबाबो बेखौ इलेक्टिभ सिजारिन सेक्सन खालायो नर्मेलसिम नेया नर्मेल लेबार पेन फैनायसिम नेनो हाया बे मोनसे बाथ्रा जि बिमायानोखि गथ' जोनोम होबाय गथ' जोनोम होनायनि उनावबो बिमानि आहारा गथ'फोरनो सम सम होनो हानाय अबस्था फैया गोबां बिमा बिफायानो गावनि आहारखौ गथ'नो दनो मोना एबा आहार फैया बेनि जाहोन माफोर दं सार? आसलथे बिदि जाया बिनि मुलि दं बेखौ जुदि बुंहैब्ला गाइखेर ओंखारनायनि बेबस्था जायो आरो मेइनानो जाबाय जोनोम जानाय उनावनो दसे उनावनो बिमानि गाइखेरखौ फिसाखौ सोबहोथारनांगौ आरो गले गले सोबबाय थायोब्ला प्रथमै फेहु थायोना गोरान लामायाथ' गोथेनाय बायदि जानोसै फेहुजों आथा गाइखेरा बेखौ फेहु होनना बुङोना जोङो बेखौ कलस्ट्राम बे गबोनांगोन आरो बोबाय थाबासो गबोगोन आरो गब्ला लामाया जेरै क्लियार जायो होनबाना आहारा फैयो आरो जुदि फैयाबा आहारा दं गथ'नि बा आहारा गैया साफिसियेन्ट नङा होनबाना मुलि होनानै एसे बेखौ स्टिमुलेट खालामनाय जायो आहारा फैथों होननानै खिन्थु सरासनस्रा जोङो नुनो मोनो गथ'आ सोबबानो आधा घन्टा 1 घन्टानि उनावनो गाइखेरा फैयो आरो मालाबा मा जायो बाराद्राय गनायबो नुनो मोनो आहार सायो गथ'आ जाख' हाया होमबा मोनसे प्रब्लेम जायो होमबाना मा खालायो जोंखौ गाइखेरखौ दिहुननो थाखाय बिमानि आहारनिफ्राय जों मोनसे ब्रेस्ट पाम्प होननाय बुस्थु दं बेखौ इउज खालायोब्ला होमबाना बिमाया रिलिफ मोनो आरो बिदि समस्या जायो डेलिभारिनि उनाव गोदानाव जायफोर गोदान निउट्रिन जोनोम होगोन बे बिमानि बेलायाव बे समस्याफ्रा नुजाखायो आरो खिन्थु बे मोनसे फोरमायना हरब्ला बुजायना हरब्ला फोरोंना हरब्ला बे समस्या जोबो बे जिफोर खुदिया बिमानि जुदि आहार मोनगासेयावबो खायफा गार्जेन बा बिमा माइनावफ्रा खुदियाखौ गुबुन पेकेजिं गाइखेर बा मोसौनि गाइखेर बेबायदि बोरमानि गाइखेर दौनो नुनाय मोनो बे बेलायाव माबाफोर खुदियाफोरनियाव इम्पेक्ट गोलैगोन नामा? थारमाने
बाहेरा जेफोर खाद्य खुदियाफोरा 5.5 माससिम हजम खालामनो हाया 5.5 मासनि उनावसो 5.5 मासनि उनावसो बे बाहेरा बुस्थु खाद्य हजम खालामनो हानाय एन्जाइमफोरा बेयाव सिक्रेसन जायो होमबानासो दौनांगौ आरो जुदि हाथाराब्ला बिमानि गाइखेर गैला आर्टिफिसियेल फिडिं जायो आर्टिफिसियेल फिडिंब्लाबो जों गाइखेरफोरखौ प्रपर्सनेटलि जों दै आरो गाइखेर मिक्स खालामनानै प्रपर्सनेटलि इसोरनो होनाय जायो आरो होनांगोन गथ'खौ फोथांना लाखिनांगोन गाइखेरानो फैथारला बहुद कारन थायो बेनिबो माने जों आर्टिफिसियेल फिडिं खालामनो गोनां जायो जे आर्टिफिसियेल फिडिंआव बे डक्टरनि परामर्श मथे मोसौनि गाइखेर हक बोरमानि गाइखेर हक बेखौ मोनसे प्रपर्सन दैजों मिलायनांगोन माने इजि दौनांगोन डाइरेक्ट दौबाबो बियो हजम जानाय नङा अथाद्राय जागोन गथिखे बेखौ हजम खालामनो हानाय बिमानि गाइखेराव जेरैबायदि फैयो नैबिदि प्रपर्सनेटलि बेखौ मिलायनांगोन दै आरो गाइखेर गुबुन गाइखेरखौ होमबानिया बेयो हजम जागोन आरो जोबनायाव सानैसो मोनसे जोबथा मिथिनो लुबैबाय जिहेतुके दिनै नोंथाङा देहानि सायाव सावस्रिनि सायाव जि माइनावफ्रा गथ' जोनोम होनाय गोरबोआव थानायनि सायाव गोबां बाथ्रा नोंथाङा फोसावबाय बा फोरमायनो होबाय जोबनायाव नोंथाङा बे माइनावफोरनि बिसि फिसाय सानैनि गेजेराव देहायारि जोथोननि सायाव बे हाबाफारिजों मा बिथांमोनखौ खावलायनो सानदों बेनो बिथांमोना जुलि जाबाय जेला गथ' खांगोन आरो बेनि सिगांनो बिथांमोना मोनसे प्लेनिं खालामनांगौ प्लेनिं लानांगोन जे बोरैहाय बिथांमोना माबाखौ गथ'खौ जेनेबा बिमानि फिसाखौ जेनेबा बोरैहाय इसोर जोथोन फेदेरलांगोन बे जानो माने इनि जि बिथांमोननि मा होनना बुङो जेनेबा हाबाफारि बिथांमोना सिगांनिफ्राय लानांगोन 9 मास 7 दिननि खोथा 280 दिननि खोथा बे समाव एकदम सांग्रां थानांगोन आरो जाहाथे बिमानि भुलनि थाखाय गोरोन्थिनि थाखाय बिफानि गोरोन्थिनि थाखाय जानो गोनां गथ'आ जाहाथे नोरजिया जानो जोनोम जाया बेखौ जों जोथोन लानांगोन आरो सब सिस्टेम दं बिमा बिफा हारसिं हाया बेनि थाखाय देहा फाहामसालि दं डाक्टरा बिथोन होगोन बिदिनो जेनेबा जोंहा दिनै लामा देखायग्रा मानसि थाबाय गामि आसाफोरा बिथांमोना लामा देखायगोन गतिके बिमा बिफा आसा नार्स डक्टर बे जुदि सैन' थायोब्ला होमबाना जों सानो सासे एकदम हेल्दि गथ' जोनोम जागोन साबायखर सार नोंथाङा दिनै बाथौ बिबिसाराव देहायारि जोथोननि सायाव जेनेबा माइनावफोरनि गथ' जोनोम होनाय गोरबोआव थानाय गथ'फोरनि सायाव जिखिनि नोंथाङा सागेस होबाय बोसोन होबाय बेनि थाखाय जोंनि बाथौ बिबिसार दसे सम होनायनि थाखाय आरो बाथ्रा बुंनायनि थाखाय नोंथांखौ साबायखर साबायखर खुलुमबाय